जोंनि क'क्राझारनि ब्रान्च अफिसखौ हाटख'नि ब्रान्च अफिसखौ गुवाहाटीनि रिजिनेल अफिसजों मार्जआप खालामसै होननानै नै बागानपारा टु सुबनखाता रड आरो बे रडानो कानेक्ट खालामो नलबारि नेशनेल हाइवे 127E बे लामाया बारा बोसोर जायाखै दे बोसोरनैयावनो लामाया नै अबस्था गैखाला पंकज इस्लारि सारा मोनसे खौरां फोसावदों नैबे लामानिफ्राय नोंथांमोननो बे मेसेजखौ हरनाय जाबाय थांनाय BAC एकर्डनि समावनो जानाय बा जानो गोनांमोन बे अफिसखौ दिनै गुवाहाटी बा स्टेटआवहाय लांफिननायनि खौरां मोनसे बा बे डेभेलपमेन्ट जितु जोंनियावहाय जानो गोनांमोन BTCआव बे दा थांफिननो नागिरदों नैबेनिनो मा अफिस बियो आरो थांफिननो नागिरदों मानि खारन नैबेनि आपडेटखौ पंकज इस्लारि सारजों लोगोसे मिरु बंसुनि बिबानगिरि बिथांमोना जहैनो बे खौरांखौ हरदों नायदो मा बुंलांदों मा आपडेट होदों जों दिनै मोनसे हाबाफारि लानानै बेयाव BTCआव फैनाय जादों जोंहा मोनसे बेवहाय गोदो BAC समावनो BAC एग्रिमेन्टजोंनो मोनफानाय मोनसे हाटख' हाउजिं एन्ड आर्बान डेभेलपमेन्ट कर्परेसन मोनसे दंमोन बेयो जोंनि क'क्राझारावनो बेखौ बानायनांगौ होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनिफ्राय बेखौ बिथोन हरनाय जादों आरो बेयाव हाटख'नि आरो मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि जयैनो मोनसे डिसकासन जानानै रायलायनायनि गेजेरजों जों बेखौ मोनबोदोंमोन आरो बियो 1998नि 27 एप्रिलावनो बेखौ जों मोनबोदोंमोन दा बे जोंनाव 21 एप्रिलाव जों बेखौ मोनबोदोंमन बे लेखाया जोंनाव दङ दा बिनि गेजेरजोंनो जोङो बे हाटख'नि गेजेरजों जोंहा गोबां जोङो डेभेलपमेन्ट स्किमफोरखौ जोङो मावनो हादोंमोन हाटख'नि गेजेरजों जोङो लन थन लानानै न' लुनो हानाय जादोंमोन आरो जोङो बिजनेसफोर जाय दखान होनाय बिजनेस बेफोरनि ओमफ्राय बे लामा टाउन डेभेलपमेन्टनि थाखाय ड्रेन ट्रेन बानायनाय बे गासै सुजुग सुबिदाखौ बे प्रजेक्टनि बे अफिसनि दारै खामानिया जायोमोन आरो जोङो बेखौ दासिमबो 25 बोसोर बादि जाबाय जों बेखौ मोनबाय हादोंमोन नाथाय हरखाबै जों दाख्लैनो मिथिनो मोनबाय जे बे अफिसखौ जोंनि क'क्राझारनि ब्रान्च अफिसखौ हाटख'नि ब्रान्च अफिसखौ गुवाहाटीनि रिजिनेल अफिसजों मार्जआप खालामसै होननानै मिथिनानै जोङो दुखु मोनदों आरो जों दा नायबाय अफिसा थाला होजोबबाय जुजोबबाय लांनोसै आरो जों दाख्लै मिथिनो मोनदों दाख्लैनि सामार सेसनाव पार्लियामेन्टआवबो बियो कुइसन रेज जादोंमोन ना आरो बिनिफ्राय मोनब्रैसो कुइसन सोंदोंमोन नाथाय बिनि एन्सारा मा जाखो मानो लांनो नागिरदों ओमफ्राय मानो बेनिफ्राय शिफ्ट खालामनो नागिरदों बिनिबो कुइसन खालामदोंमोन नाथाय बिनि रिजाल्टखौ दाबो मोननाय जायाखै आरो दा गुवाहाटीयाव लांसिगोन होननानै जों मिथिबाय नै थाबैनो गाबोन समफोरनि बिथिङाव लांगोन होननानै जों मिथिनो मोनदों नाथाय जोंनि सरकारनिफ्राय बा जोंनि गोरों गोराफ्रा बेखौ बिनि सायाव जेबो इनिसिएटिभ लायाखै दा जोङो मिथिनो मोनबाय जे बे अफिसखौ लांनाय जायोब्ला जोंहा खहा दं मानो होनब्ला बियो मोनसे डेभेलपमेन्ट जोंनि थाखाय इक'नमिक डेभेलपमेन्टनि थाखाय बेखौ बे BAC जानाय समावनो बेखौ बेजोंनो मोनसे डेभेलपमेन्टारि खामानिफ्रा जानांगौ होननानै बेखौ हरनाय जादोंमोन बेनिखायनो जोङो दा लुबैयो जाहाथे बेखौ जोङो लाखिफिननो हायो जोङो चिफ सारनाव बेखौ मेम'रेन्डाम होदों आरो DCनि थ्रुयैबो जोङो बेखौ मेम'रेन्डाम होनानै जोङो चिफ मिनिस्टारनिसिम फाथायहरबाय जाहाथे CM सारा बेखौ जाहाथे जोंनो बेखौ अननानै बे हाटख' अफिसखौ जोंनि बेवहायनो लाखिफिननो हानायखौ खालामनानै होयो आरो चिफ साराबो जाहाथे हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टारखौ बुंनानै जाहाथे जोङो बेखौ बेवहायनो जों लाखिफिननो हानायनिखौ बेबस्थाखौ खालामना होयो बेनिखायनो दिनै जों बे मेम'रेन्डामखौ होफैदों आरो जों DCनावबो बे मेम'रेन्डामखौ हैबाय दिनै आंजों लोगोसे जोंनि बंसुनि दैदेनगिरि बिथांमोन दङ गासिबो आरो जोंनि ट्राइबेलनि आफादनिफोर दङ जोङो दिनै बेखौ होबाय जाहाथे बेखौ बे इनिसिएटिभखौ जोंनि इनिसिएटिभ लानायाव बयबो सहयोग होयो आरो हाग्रामा सारा जाहाथे बेखौ लाखिफिननो बेखौनो जोङो दिनै जोङो बेखौ फरायनायनि गेजेरजों जोङो बे मेम'रेन्डामखौ होनाय जाबाय।